दिनै एक्स एनडिबि हिसाबै मोनसे जों आफाद दाना लादों आरो बिनिनो आं आफादगिरि हिसाबै नोंथांमोनखौ गासैखौबो आङो हामलायनाय होदों आरो बेवहाय जोङो एक्स एनडिबि वेलफेयार हिसाबै जोङो मोनसे जों आफाद दाना लादों। मानो होनब्ला जों एनडिबि हिसाबै थांनाय 1986 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइनि 27 जानुवारिसिमहालागै फ्राय 34 बोसोर जोङो संग्राम खालामदोंमोन आरो बे संग्रामनि गेजेरजों जोङो बिटिआर सुक्ति जों मोननो हादों आरो बे थांनाय गोलाव सम संग्राम खालामनायनि गेजेराव जोङो हाथियार सोमावसारनायनि गेजेराव जोङो एनडिबिआ फ्राय मोनब्रै जोङो दालायाव जोङो गावस्रालांदोंमोन गोबां जाहोननि थाखाय नाथाय सुक्तिनि उनाव जों 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावहाय एनडिबि हिसाबै जेसेबांखिनि हाथियारनि लानानै दावहा नांनाय आफादफोर दंमोन गासैखौबो आफाद हिसाबै सिफायनानै होबाय आरो सिफायनायनि होनायनि उनावहाय जोङो दिनै माहारिनि गेजेराव जिहेथु जोंबो सासे सुबुं हिसाबै जोङो जोंनि न'खर जोंनि समाज जोंनि धोरोम आरो जोङो सामाजिक भाबे जोङो थांना थानो जोङो नाजाबोदोंमोन आरो एसे हायो जोङो समाजजों जों गोरोबनानै खामानि मावनानै जों थांना थानो जोङो नाजादों। नाथाय थांनाय नैबे 4 बोसोराव जोङो सुक्ति हिसाबै जेसेबांखिनि जोङो दिनै मोनथायफोर दफाफोर जों मोननो हादों बेखौ जोङो नोजोर खालामनानै जों नुबाय बे थांनाय बोसोरब्रै समाव दिनैसिमहालागै जोंनि गेजेराव जोङो एक्स एनडिबि हिसाबै जेरैबायदि माने थांना थानांगौमोन बा जेरैबायदि जोंनि बिटिआरनि सुक्तियाव जेफोर दफाफ्रा जोंहा मावफुंजानांगौमोन दिनै बेफोरो दिनैसिमहालागै मावफुंजायाखै। दिनै गहपुरसिमहालागै जि सिमा बारायनाय बे सिमाया दिनैसिमहालागै कमप्लिट जायाखै। दा बेखौ जोंहा एक्स एनडिबि हिसाबै जोङो दिनै माने जोंहा साननो गोनां जानानै फैदों आरो जिहेथु जोंहा बेयाव दायथ' दङ जोंहा मावफुंनांगौनि दायथ' दं आरो लोगोसेयै जाय बिथां जोंहा रन्जन दैमारि डिआर नाब्ला सार बिथाङा एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा सुक्तिनि उनावबो दिनैसिमहालागै जेल जानानै थादों आरो बेजों लोगोसे फ्राय 60सा माने जोंनि एक्स माने एनडिबि मावथिफ्रा दिनैसिमहालागै जेल जानानै दं। दा बिथांमोनखौ बख'नांगौआबो जोंनिनो दायथ' थाबाय आरो बेजों लोगोसे जों जेसेबांखिनि एक्स एनडिबिफोर दं बै समाव आन्दलननि समाव गोबां समावनो पुलिस आर्मिफोरजों हमजानानै दिनैसिमहालागै माने जेलाव जाखांनायनि उनावबो सुक्ति जाखांनायनि उनावबो सम सम कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जानायाव जोंनि माने मावथिफोरा एक्स मावथिफोरा गोबां माने रांखान्थिनि उसुबिदायाव माने गोग्लैनानै सोरबाया खारखोमानानै थानो गोनां जादों आरो बेजों लोगोसे जोंहा जेसेबांखिनि जोङो माने रिहेबिलिटेसन माने फिन दाफिननाय पुनर संस्थापन जायखौ होनदों फिन दाफिननाय हिसाबै जोंनो सरकारा फ्राय माने 4 लाख करि रां होनायनि खोथामोन दिनैसिमहालागै दिनै मावफुंजायाखै आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव एक्स एनडिबि हिसाबै जायफ्रा दिनै गोमानानै दं आन्दलनाव फ्राय माने 7 साबासो गोमानानै दं जोंनि दैदेनगिरिफ्राबो इरागदाव बसुमतारीजों लोगोसे जोंहा दौलि अनसुला दं बिथांमोनजों हाब्रांमोन दं दा बिथांमोनखौबो दिनैसिमहालागै जोङो न'खरनिसिम जों दिनै बिथांमोना दंना गैया गोथाङै दंना गोथैयै दं बेफोरखौ जोंनो इनफरमेसन दिनै जोङो मोननो हायाखै आरो जेसेबांखिनि जोंहा एनडिबिनि जानानै लोगोसे बर'नि आन्दलनाव जरित जानाय जेसेबांखिनि मुंख्लं न'खरफोर बै न'खरफोरनो जि एक्सक्रिसिया होनांगौमोन दिनैसिमहालागै बेखौ स्र' खालामनानै दिनै होनायनि बेब'स्थाया दिनैसिम जायाखै। नाथाय दुखुनांथावा जोंहा नैबेसो सम सम गोबां रोखोमनि राजनितिक दोलोफोरा जोंनि एनडिबिनि इसुखौ लानानै जोंखौ माने अननाय देखायफ्लानानै जोंनि आदाय खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनो आरो जोंखौ एनडिबिनि जि फर्स एक्स एनडिबिनि जायफोर फर्स दं दिनै गोहो दं बेखौ लानानै जोंखौ
गाव गावनि राजनिति साथरनि थाखाय जोंखौ बोफ्ले खालामनानै दिनै जोंनि गोहोखौ लानानै दिनै राजखान्थि माने गोहो लानो नाजानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो जोंनि सेंग्राफ्रा दिनैसिमहालागै जिहेथु मोजाङै थांना थानो हायाखै, जोंनि मावथिफ्रा दिनैसिमहालागै मोजां थांनो हायाखै, एक्स एनडिएफबिफोरा दिनैसिमहालागै माने पुनर संस्थापन मोनाखै, लोगोसे एक्स क्रिसियाफोर मोनाखै, जेलाव जायफ्रा दिनै जानानै दं बिसोरनि केस मब दङ, आरो माने जायफ्रा दिनैहाय माने केसफोर दं बेफोराव उइद्र' खालामनांगौनि खामानि मावनांगौनि सार्थआव बा बेखौ जोङो दैदेननांगौनि सार्थआव बा बिनि थाखाय आवाज होनांगौनि सार्थआव आरो लोगोसे जोंनि एक्स एनडिएफबिनि जेसेबांखिनि मावथिफोर दं बिथांमोनाबो जे सामाजिक भाबे गाव गावनि न'खर गाव गावनि बिसि फिसाखौ जाहाथे मोजाङै लानानै रायजो जाहैनो हायो, बेखौ जोङो दिथा होनो थाखाय, बेखौ जोङो बिथांमोननि थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै एक्स एनडिएफबि एस'सिएसन वेलफेयार एस'सिएसनखौ जों दिनै दानानै लानो हाबाय।